ल' एन्ड अर्डारा थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो बिथाङा बबे इलिगेल खामानिजों लोब्बा दं थाबैनो इनभेस्टिगेशन खालामनानै बिथांखौ आयेन बायदि बिथांखौ साजा होनांगौ। जोङो बेखौनो बतझर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जोङो बेखौनो दाबि खालामदों। मोनसे दुखुनांथाव आरो रागा जोंथाव बाथ्रा जे दाखालि जे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ जे सोमखोर बसुमतारी मुंनि सासे दुथां दंफां सिखावा नंखाय एलिगेशन लानानै जे गाग्लोबदोंमोन बा आखाइ होदोंमोन। जों बेखौ लानानै दिनै दुखु मोनदों जे बिथाङा गावसोर दंफां खावनायखौ जे दंफां दाननानै फानहरखुमानायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनो इनफर्म हरगा बिथाङानो खोन्थाहरगा होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ बिथाङा बुदोंमोन। दा जोङो बेखौ लानानैनो जोङो दुखु मोनदों। दा बिथांखौ अलरेडि केसबो होनाय जाबाय। दा जोङो बेखौनो बुंनो सानदों जे बिथांखौ ल' एन्ड अर्डारा थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो बिथाङा बबे इलिगेल खामानिजों लोब्बा दं थाबैनो इनभेस्टिगेशन खालामनानै बिथांखौ आयेन बायदि बिथांखौ साजा होनांगौ। जोङो बेखौनो बतझर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जोङो बेखौनो दाबि खालामदों। जुदि बिथांनि सायाव जेबो रोखोमनि एक्सन लानाय नुवाब्ला जोङो हयथ' लामायाव ओंखारनानै आवाज दैखांनोबो बाध्य जागोन। दिनै बर' खौरांगिरिफोरनि थासारिखौ बयबो मिथिखायो जे बर' खौरांगिरिफोरा मा रोखोमै सोलियो, सिगांनिफ्रायनो मा रोखोम सोलिबोयो। दिनै सान्दुं अखा नेवसि गोबां खस्थ'नि गेजेरजों रायजो राजाफोरनि खौरांखौ जोङो सोरखारनो दिन्थिबोगासिनो दङ। सोरबा गोरिब दुखिया न'खरखौ जोङो बोखांबोगासिनो दङ। बबेबा लामा दालां गाज्रिखौ जोङो सरखारनो दिन्थि होबोगासिनो दङ। दिनै बेबादि समाजनि मावग्रा जे बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिखौ आखाइ होनाया जोबोद दुखुनांथाव जादों। बेनिखायनो बिथांखौ केस होनाय जाबाय। दा बिथांखौ प्रसासननिफ्राय थाबैनो एक्सन लानांगौ। जों बेखौनो बतझर डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारखौ जों दिनैनि गेजेरजों मेसेज हरनाय जाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।